सासे सिख्लाखौ लेंहरनांबायनि ओरै हमफैदो नोंथिं आथा नांगोन बैथिं नुबाय मालाय वा गानदामलायलायबावो अजनथार मा खालामनांगौ बेखौ सेंग्राफोर लेंहरनानै जानोसै बासा जायगायाव थास गेलेलायबावदों बिसोरो बा हामालै थास गेलेलायबावदों ओइ बाहाय फुरा अर जोंब्लावलायबायमोन आरोना बाहाय अर जोंब्लावलायबायमोन कारेन्टआ माबायदि जानानै दं अबस्थाया सयथिबो दासो बार गैया मा गैया ओरैनो माबाबाय नै सयथिबो बन्द खालामना हैनानै माबायाबा जाला उफाय गैला नै ख्रेब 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 होनगासिनो गिथाव बाथावनो सयथिबो खारनांगोनसो ख्रेब ख्रेब होनगासिनो थाब माबा गैयाबा सोरबा थाबायनायाव दानो गोजौआव दंफां होदोंना डायनामायाव थांनानै बन्द खालामहैनांसिगोन नङाबाथ' जानाय नंला सयथिबो गिथाव बाथावनो ख्रेब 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 होनलायलायथारदों नै बेजों ओरैजाय बाव डायनामायाबो गोजानबाव डायनामायाव बोख्लायनानै दाननांसिगोन आरो ना सिखाबो लाखाबाय नै रेडिनो सिखा लाखाबाय बिराद गोबौ बे सिखाया फाग्लासो आखाइ बोरैबा नांफ्रावथ' थबस्र' थांखागोन ओरैबायदि गोबौखा बाहायबो सोरबा रावबो थाया मा थाया दा सोरबा बोखोनानै होबा गैला सयथिबो बोख्लायनोसै आरो ना बोख्लायबाय उफाय गैया बानाय साबनांलाबायसिगोन दाबा बायगोन ना मागोनथाय दानफायबाबा बायो ना मायो ओइथि बे फिथाइयानो नांथाफैखादों हनै खोमसिसो नुयो माथो बिथिंजाय गोजौआव माबासो होदों नङा बै थखथा नाबा बाथाम होनानै दोदों बे बायबाथाय गोलैबोखाबाय थार गासिबो फाग्लासो दाननानै होनोसै गोलैयो ना मायो दाननोसै मा बिफाङा बोरायथारखाबायमोन सेस बोरायनाय जाथारखाबायमोन आरो गोग्लैबावनोसैमोनलै सयथिबो आयु कारेन्टआ दोनजामालालाय बे थालिरखौ एम्फौ अरजोबनाय साफानो ओंखायनोथ' बायदों बियो साला हैया सेस दासो दुगैनाया अबस्था खाराब जाबाय है सेस जालालै सिखाया अबस्था गैला नै गग्राखा ओरैनो गोदान सिखा लायाबा जाला नै सिखायानो दबजोबलायबाय जा गिदिर बिफाङाबो सेस गैला नै अबस्था गैला सेस नांजोबबाय नै ड्रेस दासो दुगैना मोनामजोबो थालिराबो सेवनाय बोरैबा एकदम मोनामफुंजोबो सिखा गोदान लायनोसै खामानि गैला नै गजोब्बाय गोदान लाबोफिनबाय एबार बेदर होख्लायग्राखौ लाना फैबाय आं साला बेजों होनोसै आं मा बवा बेयो सिखा सिफायलायबावदोंसो बेटा नै होनोसै र' आदा है साला दालाय मानि एबार माबाबावदो हैया बायो ना मायो बायदोलै कारेन्टआबो बेगर गोनांसो साला आथिया थालिराबो गिदिर गिदिर जाथारो बिफाङा लागाव ह आरो दाना दानबावदोंलाय बेयाव ओरैनो जस्ल'नानै थाबावबाय फिसा नैबाव दानबावनांसिगोन होमबासो गोलैसिगोन बियो हैया जस्ल'नानैल' थालायबावदों बैथा जाला हनै सिखायासो हाबसोबाय दानाबा सेस हनै दालाय साला
Hey, gila, goजौ गाहाय जाबाय. Gila nih. Goजौ गाहाय जाबाय साला माबाया सारा. Uba नांजाबावखौसो नामाथाय. Allah urjung लजोबखादों नै बाहाय बैयाव. Allah. फिथाइबो दंलायबावोलै. नै आथिया जा गिदिर-गिदिरखा बेगर गोनां. फोमोननानै जानोसै बेखौ सिख्लाफोर लेंहरनानै. Ha, dijak bodongसो बिलाइजों. हैया. Allah मेंगुलायबाय. दिनै एफा मेंहोबाय नोङो. लामायाबो दानो फोसाबाबा गारि फैलायगोन. फोसाबखानांगोन. दानस'नानै बोथ्रोनसै. ओइ साला. साला हारा जयैखायसैलै. नङाबाथ' बिराद खामानि एरबावसिगौमोन. साला जाबायलै. बोथ्रोदनोसै एसे साफा खालामखानोसै. गारि फैबा उसुबिदा जागोन. ओइया. नै गरखायाव गाहरनोसै. या. नै फोमोननानै जानांगौ सिख्लाफोर लेंहरनानै. गोगोम गिदिर-गिदिरखा. साफायाथ' जाबायमोन जानाया. बार गैया मा गैया बिदि बार फाग्ला फैनायथां माथां मानो बिदि बायनांगौ जाखो नोंलाय. खर'स राबावनांगौमोन एसे. गिदिर-गिदिर जाथारबावगौमोन. राबावनांगौमोन. आथा नांजोब्बाय साला मबाइला सिन्थायनो. दानालाय दोनहैनानै आरो कारेन्टखौ देखायफिननांसिगोन. बेखौ दोनहैग्रोनो फैलाय गेवलां. थालिरखौ दोनहैग्रोनो. सासे सिख्लाखौसो लेंहरनांबाय नै उफाय गैया दैखोनो हालाना नै बिराद गिलिर जाखायो. सासे सिख्लाखौ लेंहरनांबाय नै. ओरै हमफैदो नोंथिं आथा नांगोन. बैथिं नुबाय मालाय गानदामलायलायबावो. अजनथार मा खालामनांगौ बेखौ सेंग्राफोर लेंहरनानै जानोसै. बेगर गोनां रुजायो. ओंख्रि जाजायो आरो बेगर गोनां. हनै फोमोननानै जानोसै. अमा दंबा अमानो होजागौमोन ना. मेंबाय थारा जबा जारला जागौमोन ना खामानि एरसिगौमोन. थै बुद्रुआ गाज्रि जायो. जानांगौ फोमोननानै. बार फाग्ला फैदों जोंथिं बार फाग्ला. सानसु सांग्रांनो थालिर बायलाबायदों. कारेन्टआसो गैलामोन खामजोब्बायमोन. बे बैथिं दंथ' बै आथा गसरखौ बै साहानि न'जों. फ्ल'रिना जागोन ना जाया बेखौ? जायो. नेव दोनबावनो बिबार खाथियाव. फान्थाव खानो? खायदो. आंनाव ओंख्रि जानो नामा नो? जाजाया दानो जाजाया फोमोननानै जायो. मोनामजोब्बाय नै आं गैला. मोनबासो जाजायोथ'. थास गेलेलायबावदों बिसोरो. बा हामालै. थास गेलेलायबावदों. हामा. मिनायाबो रोङो. फैसायालाय बहाथो फैसानि गेलेदों ना मादों नोंसोरलाय? आं मोनथियालै आं रोङा गेलेनो. आं रोङाथ' आं रोङा. गोलोमजोब्बाय नै आंहा. बेलाय मा बेलाय? 5 नाम्बार. 5 नाम्बारखौनो सिनायासै नोंसोरो. बबेना? लावदुमसो. बोथो मोनासै फान्थावखौ. लेथ्रा. आं लाइनखौ माबाहैफिनसै दे. सिखाखौ लाबोखाबायमोन दा नोङो?
सिबायदि नांलालाबायजोब्बाय नै मोनामजोब्बाय गस्लाया हाइरड बैयो खालि केमेराया ब्लारल' जाबाय थादों थिगखौनो जोंबाय आं बे आंनि केमेराखौ मासि दाम खमनि मबाइल ना मोनफैफिनबाय डायनामाखौ दा बोखोनोसै आरो गिनांगौलै लाइनफोरबो थाबाय बायनो हागौना दाख्लै खनसे बिदिनो आसुगुरां गनसेमोन आंना ओरै नारखोबाय दा बैजों नैबेजों नांजाबदों आरोना थै याखै जाबाय बैलाय नांजाबाय साला थांफिनबाय बे लाइना बेनि अरिजिनेल नामा मैथा बेगर आरोना गामियाव बुङो मैथा बेगर जावलिया देवानिसोलै जावलिया देवानि नङा ना नंगौ ए ओमफ्राय नैबेना मा होनोमोनलाय बाबु बिना आलु देवानि खामानि मावदोंमोन नामा मावदोंमोन मावनायालाय ए दुगैहैनोसै मोननो रोङालै जोंहा गैया आं नागिरना होफैनो हायोथ' 30 लाख लायो आं सासेया हिनजाव नांथारगौबा नागिरना होफैनो हायोथ' लायो मालायनो अबहाय फाग्लासो दासो साइकेलजों एफा गोजान थांबावो सोरनि आंहा दै दुगैफिननांगौसो थालिरा बायनानै दानबाय मोनामजोब्बाय सेस मोनाखाबाय आं थांनो हास्लाबनाय नंला थांदों नोंसोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय स' लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला इन्टारेस्टेड मोनदोंब्ला आरोना शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ